chemicals, reactions and equations, acids, base and salts, metals and non-metals. Hey, bad day. 20-25 दिन दंबावखायो एग्जामालाय मेरला टाइम गुसु गोरा फरायलायबाय थायोलै सोलाबाखै मोनायाव जि मोजां साइलेन्ट फरायनो सानो ह माबा अबावबा ज्राव होनलाय माबा बुट सिगिलाय माबा मावजि थोरसि खोख्लैलाय सिगिलाबाय थायो बिदियावलाय सोर फरायनो गोसो जानोसै गाबोन सानाव फुंनिफ्रायनो लागाथार फरायनोसै आं मानिया नै फाथा गेलेया दुमफ्लासो उन्दुनोसै नै सोरांबाय माथो सिखारनांसिगोनलै खयथा जाखोथाय है दासो 7टा गुसु गुला दानो सिखारबाय दा 8टायाव सिखारनानै आराम फरायनोसै खयथाखो हा 9टा जाबाय जालालै जाला सेस सिखारनानै फरायनांसिगोन दाबो जेबोआनो जाथाराखै फरायनाया र' 9टाथ' आराम दुगैस्रां लोबस्रां ब्रेकफास्ट खालामनानै 10टानिफ्राय आराम फरायनोसै नन स्टप दुगैखांबा देहाखौ स्रां मोनमारोथ' एबारनिफ्राय फरायनोसै र' मानसिफोरनि स्टेटासखौ नायग्रोनो आं सोर सोर अबाव मा खालामदों 5 मिनिट मबाइल नायनानै फरायजोबनोसै मानिया हा 12:30 जालायबाय मालाबानो जाला फरायाबा ओंखामसो उखैनाय मोनबायलै र' ओंखामखौनो जाग्रोना लाग्रोनांसिगोन आं दा जाखांनानै 2टानिफ्राय डाइरेक्ट 3टानिफ्राय नन स्टप मोनासिम फरायनोसै र' ओंखाम जाहैग्रोनोसै आं ओंखाम जाखांनानै लानाय बायदि जाया आइ मा ओंख्रिलै जोंहा जाबाय एबार नन स्टप फरायनोसै मानिया र' सोमला जिमखौ खबर लाहरग्रोनो आं आसोल हाजोबबाय नामा हायाखैलै हायाखै माथो खालामदों दालाय उन्दुदोंसो आं नै नोङो आया नोंगौ जाम्बालाय दहाय मादैखौ बेंकआव दोनलांनानै सानसेखा बेयावनो ओमफ्राय नोंहा मा चेप्टार हाखो गैया मोनसेबो चेप्टार हायाखै थगायोलै नोङो बिगुर बिदिनो हायाखै होननानै एग्जाम टाइमाव फेस लाग्राया नोंनो आया नोंगौ जाम्बालाय नोंफ्राय नुदोंबा नायफैनायखौ बाद हो जाम्बा जों ज' ग्रुप स्टाडि खालामनांसिगोन नङाबा जानाय नंला जायो बिदिबाबो जिमखौबो लिंहर जिमखौबो आरो दानो फै दे दसे थानानै थांगौ आरो साहा पानिया रेडि दोनखा बिदिजोंसो ग्रुप स्टाडि जागोन होनदा बे आया मा जाखो ओमफ्राय जिबायदि फाग्ला मानसिफोरसो दङ ओइ फाग्लाफोर जोंना एग्जामा 25 दिनल'सै ओमफ्राय दाबो जेबोआनो जायाखै टेनसनलै जेरैबो माथो जाखो बेखायनोथ' आं सिलेबासखौनो दाबो नायाखै बेखायनो टेनसनबो लायाखै आं जाम्बालाय आंनाथ' लेखायानो गैबावा बे गांसेल' अनलाइनसो फरायगोन आं सोलाबाखै बायनो एफा दामनि ओइ फाग्लाफोर आं सिरियाससो बुंदों बे एग्जामा जोंनि जिबन बे एग्जामानो जोंनि लाइफनि टार्निं पइन्ट आंनाथ' लाइफआनो अलरेडि गलसो गिदिंलागासिनो टार्निं पइन्टआथ' गोजाननि खोथा ओइ जिम खोन्थालाय आंनो फेल जाबा मा मार्कशिटआ गोजा जायो नामा ओहो मार्कशिटआ जाया जोंनि फिउचारासो गोजा जायो फिउचारा गोजा रेड जन माने डेन्जार जन ओइ दे फाग्लाफोर बिदिजों जाला एसे सिरियास जानोसै दे लेखाया दिहुनदो dy by dx dt by y आरो नैबेबा मा दानफ्रुलायनाय गेजेराव अबे बोरो लाथिख'ब्रा बियो लाथिख' बियो थिथासो दा आयु मालानिफ्राय थिथा जाखो बेलाय ओइ बिदिजों जागोन होनदा बे आलु बुरहैनाय जुखाम गायहैनायानो थिग जागोन खोमालै जोङो बेखौ बाद हो थ' बैग्रि जाहैनोसै थ' बै माथावरियाव मोनजोब्बायनो सरसथि बायाबा बैग्रि दाजाहैखा नोंसोरो फरिखायाव फेल जागोनबो फरिखायाव फेल जानो सोरसेबा बांद्राया खोन्थाया बैग्रि जाबा फरिखायाव फेल जायो होनना नों बे फरायनायानो फरायखायाखैबालाय फेल जाखागोन ना बेयावलाय बैग्रि जानायजों मा सोमोन्दो दं जाम्बाफ्रा बिसासखौनो खाथिया फेल जाबासो गम मोनगोन बे नों बायदि जोमावासो बिसास खाथियो जों बिसास खाथिया आरो सरसथि बायबाथाय बैग्रियानो थाहैखाया मोनफ्रुनानै जोबहैजोबखायो हनै माथो बांगालफ्रा दान्दा मना लायै बुस्रि फैजोबोलाय गोथां गोब्रामनो बिसोर बुस्रि फैयैनि सिगां जों जाहैग्रोनांगौ थ' है एग्जाम टेक्जाम बाद दे